NDP जों सुक्ति जादोंमोन BTR सुक्ति दासिमबो माने NDP आदामोनखौ बख'वाखै दासिमबो NDP आदामोननो मानो साख्रि होआखै बा परिबर्तन UPPL सरकारा मानो बै व्यक्ति आदामोनखौ मानो नायाखै दिनैहाय जोंहा आन्दोलन खालामनानै मार्टियार जाबोनाय फेमिलिफोरखौहाय आयं मादैमोनखौ दिनै बिथांमोनखौ जोङो निउसनि गेजेरजों खुद्रि साननायखौ जों नुदों जे नोंथाङा दासिमबो मानो रिहेबिलिटेसनखौ होआखै जे प्रमद बर'आ दासिमबो NDPखौ जेलनिफ्राय बख'वाखै प्रमद बर'आ दासिमबो रिहेबिलिटेसन होआखै आइ फुवालि दालां जेखौ जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि साराहाय 2019आव बेखौ माने फाउन्डेसन स्टोन गायसनफैदोंमोन आरो BPF सरकार थानाय समावनो बेखौ हाग्रामा सारा लुफुंनाय जादों दा बेयावहाय जोङो दिनैहाय नुजाफैनाय जादों आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ निउसनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो सानदों जे रायजो राजाया बुंदों 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारिया मावदों आरो 2 दानियावहाय प्रमद बर'आ मन'दों रायजो राजायानो बुंदों जे प्रमद बर'आहाय गरिब गुन्द्रानिफ्राय जेसेबांखिनि हेल्प होनांगौमोन नाथाय बिथांमोना हेल्प होआखै उल्टा बिथांमोननिफ्राय लागासिनोसो दङ न' होनायनि मुङाव फैसा लानाय कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होनायनि मुङाव पार्सेन्ट लानाय बेखौ रायजो राजायानो बुंनो मोनदों दिनै आं खावलायगोन जोंनि परिबर्तन सरकारखौहाय UPPLनि परिबर्तन सरकारखौ आं खावलायगोन हाग्रामा महिलारिया 17 बोसोरावहाय BTC एकर्ड खालामना BLTनो साख्रि होदों BTC एकर्ड खालामना जेलाव थानाय BLTफोरखौ बख'दों BTC एकर्ड खालामना दिनै मार्टियार फेमिलिनो साख्रि होदों हाग्रामा महिलारिया 17 बोसोरावहाय इउनिभार्सिटि लुदों मेडिकेल कलेज लुदों स्कुल लुदों आरो गोबां तारमाने हिक्का अनुष्ठानजों लोगोसे रायजो राजानि जौगानायनि थाखाय लामा दालां कालभार्ट दिनै गामि गामि हाग्रामा महिलारि सारनि लुनाय दालां दङ गामि गामि हाग्रामा महिलारि सारनि लुनाय कालभार्ट दङ दिनैहाय गामि गामि हाग्रामा महिलारि सारनि डेभेलपमेन्ट खालामनो हरनाय माखासे स्किमफोरनि प्रजेक्ट दङ आं खावलायगोन जोंनि प्रमद बर' सारखौहाय जे नोंथाङा दासिमबो मानो हाग्रामा महिलारि सार बायदि NDPजों सुक्ति जादोंमोन BTR सुक्ति दासिमबो मानो NDP आदामोनखौ बख'वाखै दासिमबो NDP आदामोननो मानो साख्रि होआखै दासिमबो NDP आदामोननो मानो रिहेबिलिटेसनखौ होआखै जों निउस मिडियायाव नुनो मोनगासिनो दङ माखासे एक्स NDP आदामोना रिहेबिलिटेसनखौबो मोनाखै साख्रिबो मोनाखै बेजों लोगोसे बिथांमोना दिनै बेमारजों गोग्लैसोनानै दङ बिथांमोनखौ जोंनि प्रमद बर' सार नोंथांनि मावथि बा परिबर्तन UPPL सरकारा मानो बै व्यक्ति आदामोनखौ मानो नायाखै दिनैहाय जोंहा आन्दोलन खालामनानै मार्टियार जाबोनाय फेमिलिफोरखौहाय आयं मादैमोनखौ दिनै बिथांमोनखौ जोङो निउसनि गेजेरजों खुद्रि साननायखौ जों नुदों जे नोंथाङा दासिमबो मानो रिहेबिलिटेसनखौ होआखै दा बेखायनो बेनो मोनसे प्रमान आरो बेनो मोनसे मेसेज रायजो राजानिसिम दे फैबाय थानाय समावहाय जुदि UPPLआ आरोबाव पावाराव फैफिनबावोबा रायजो राजाखौ आरो बे BDCखौ धंस खालामजोबगोन नंखायनो जिहेतु हाग्रामा महिलारि सारा जोंना मावग्रा सरकार बेखायनो जों आं खावलायदों जे फैबाय थानाय दिनाव प्रमद बर'नि गोदै बाथ्राखौहाय जोङो जाहाथे बुजिनानै जे बिथाङा जे सासे खुगाजोंल' मावग्रा व्यक्ति बेखौ जोङो रायजो राजाया बुजिलायनानै सांग्रां जानाया गाहाम आरो जोङो हाग्रामा महिलारि सारखौ जाहाथे जोङो सरकाराव लाबोफिननो हायो मानोना हाग्रामा महिलारि सारा जाहैबाय जोंनि BDCनि रायजो राजानि थाखाय सानग्रा व्यक्ति जोंनि BDCनि जौगानायनि थाखाय सानग्रा व्यक्ति प्रमद बर' बायदि नङा जाय व्यक्तिया दिनै NDP आदामोन जाय एकर्ड खालामदों जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों 3-4 बोसोर सिगांनिफ्रायनो जे एकर्ड जानायनि उनावबो दिनैसिमबो मानो NDPआ जेलाव दङ हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन बै समावहाय प्रमद बर'आ बडलेण्ड आन्दोलनखौ दिल्लीयाव फाननानै फैबाय होननानै बुंदोंमोन दासिमबो हाग्रामा महिलारि सारा बुङो जे प्रमद बर' हाथाव BDC बासाव दा हाग्रामा महिलारि सारा बेखौ मा ओंथि फोरमायदों जे प्रमद बर'आ दासिमबो NDPखौ जेलनिफ्राय बख'वाखै प्रमद बर'आ दासिमबो रिहेबिलिटेसन होआखै प्रमद बर'आ दासिमबो बुंनाय बायदियै NDPखौ डिफेन्स बा आर्मि साख्रियाव हरनायनि बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दासिमबो सासेबो NDP आदामोनखौ जों साख्रि मोननाय नुवाखै नंखायनो जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा आरो रायजो राजाफ्रा थियारि जागासिनो दङ जे प्रमद बर' हाथाव BDC बासाव जे हाग्रामा सारनि स्ल'गान बेखौ जोङो थारैनो जाहोनो थाखाय जों थियारि जागासिनो दङ आरो आं खावलायदों जे प्रमद बर' आरो UPPLनि जाय सोद्रोमाफोर दङ नोंथांमोना गोसोआव एसे अननाय दङब्ला बै जाय मार्टियार फेमिलि आदामोन दङ बिसोरनि आयंमोननि जे मेगननिफ्राय मोदै गगासिनो दङ बेखौ नोंथांमोना फुगारनांगौ आरो फुगारनानै नोंथांमोना साख्रि होनांगौ रिहेबिलिटेसन होनांगौ NDP आदामोनखौ जेलनिफ्राय बख'नांगौ मानो होनबा बै व्यक्ति जाय गावनि फिसालाखौ NDPआव हरदोंमोन
हारिनि थाखाय खामानि मावहैथों, हारिनि थाखाय संग्राम खालामहैथों होनना। नाथाय दिनै बिथांमोना न'आव फैफिनबाय, साख्रि मोनाखै आरो बांसिन दुखु खस्थ'जोंसो दङ। ओंखायनो आं खावलायबाय फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोंनि रायजो राजाया प्रमद बर'खौ बे बिटिसिनि पावारनिफ्राय बा सरकारनिफ्राय बोखारो आरो बिपिएफ राजनितिक दलखौ आरोबाव जौगानायनि खामानि मावनो थाखाय सरकाराव लाबोफिनगोन।